नै लोगोफोर जों मोनसे जायगायाव थांगासिनो आरो मोनसे जायगा दै दङ साम'खा होननाय बे जायगायावनो थांगोन आरो जों दिनै दुगैनो थांगोन आरो बोथोरा सान्दुं गरमथारना ओंखायनो दुगैनो थांगोन। ओमफ्राय नोंथांमोना आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ नायफालांबाय थाबानो जाबाय। आं नोंथांमोनजों आंनि भिडिअखौ ससेबाबो शेयार खालामनो नाजाबाय। नोंथांमोना नायफालांबाय थाबानो जायो आरो दाहाय सहैबा देखायनोसै जायगाखौ माबायदि नोंथांमोनाबो नायदो। नै लोगोफोर बेनो दैया सफैबाय जों। नै लोगोफोर जों दुगैनो थाखाय रेडि जाबाय, दैयाव ओंखारनोसै दुगैनोसै। ओमफ्राय नै लोगोफोर जों साम' मोन्दोंमोन आरो लोगोफ्रा खनदोंमोन जिङाव, ओमफ्राय लाबोआसै आरो एसेल' नालाय गारबोबाय। ओमफ्राय नै दुगैबाय दा गिदोंमोनबो आरो दैया गोथौना, होमबाबो दैयाव ओंखारनानै खुसिसो जाबाय नै आं मोजां मोनबाय थान्दाना दैया। नै लोगोफोर थिगसे रंजाबाय आरो थिगसे रंजाबाय उन्दै बायदि मोजां मोनबाय आरो आं। ओमफ्राय दै गोथौआवबो आं दुगैफेरामोन, ओमफ्राय एबार फार्स्ट टाइम दुगैदों आरो ओमफ्राय मोजां मोनदों आङो गियाखै। रंजाबाय आरो दैयावनो सानस्रिनो रोङाबाबो सानस्रिबाय। आयौ नोगोद रंजाबाय, आयौ खुसिथार माने। थिगसे दुगैबाय ओमफ्राय नै दा गगा मोनबाय आरो न'आव फैनानै।